खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 16 जुन 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गुरु अर्जन देव मार्टायरडम डे महरै फालिनाय जायो। गुरु अर्जन देव मुंख्लं सान, जायखौ जों शहीदी दिवस मुङैबो मिथिनाय जायो। दिनैनि सानाव बाथि सिख गुरु अर्जन देवनि मुंख्लं जानायखौ गोसोखांनो थाखाय फालिनाय जायो। बियो सिख जारिमिनाव मोनसे मख'जाथाव जाथाय आरो बेखौ नानकशाही फान्जामुथियाव जेठनि अखाफोर दाननि 16थि सानाव फालिनाय जायो, जाय सरासनस्रायै मे एबा जुनाव गोग्लैयो। बे बोसोराव बियो जुन दाननि 16 अक्ट'आव गोग्लैदों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ फादार्स डे, इन्टारनेशनेल डे अफ फेमिलि रिमिटेन्स आरो इन्टारनेशनेल वाटारफल डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।